जिथि दुवार दखरा एबसु आरो थाइखाजरा दालाइसा एबसुआ जुथायै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सान फालिदों। जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थाइखाजरा दालाइसा बर' फरायसा आफाद जुथायै दिनै थाइखाजरा दैमालु गोजौ फरायसालियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालियो। जोनोम सान फालिथायनि हाबाफारि बायदियै गिबियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो जिथि दुवार दखरा एबसुनि आफादगिरि बिसिसर बसुमतारिया। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार सावगारियाव बिबार बावजेनो थाइखाजरा दैमालु गोजौ फरायसालिनि गोरायुं दिनेन्द्र ब्रह्मआ। लोगोसे बे हाबाफारियावनो जिल्लानि एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि थेबास्रोन ब्रह्मआ बाहागो लानानै ओनसोलनि गेजेर गोजौ आरो जौमा फरायसालियाव फरायफुबाय थानाय फरायसाफोरखौ लानानै सोलोंथाइ आरो बर' हारिनि समाजारि जेंनानि सायाव गुवारै सावरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल कमिटिनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिनि पिए प्रनय बसुमतारि मोनहा बाहागो लायो। जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों दिनैहाय बे दैमालु गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै जे 31 मार्च जे फरायसा सान उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे 67थि बे जोनोम सानखौ दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जादों। दा बाहायनो जों फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोंहा फिरफिला उरायहोनाय हाबाफारि आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। आरो बिनि उनावहाय जोङो गोजौ फरायसालिनि आरो फरायसालिमानि फरायसाफोरजों जिहेथु गेवलां सावरायनाय जों हाबाफारि लानाय जादों। सोलोंथाइनि सायाव गेवलां सावरायनाय, आथिखालनि जे थासारि बिनि सायाव गेवलां सावरायनाय जों हाबाफारि लानाय जादों। दा बाहाय जोंनि जिल्लानि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि थेबास्रोन ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैगोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा जे दिनैनि जे 31 मार्च जे फरायसा सानखौ जे फालिनाया सारा आसामावनो दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै आसाम सरकाराबो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे जिल्ला दखरा आरो दालाइ आफाद मोनफ्रोमावबो बे हाबाफारिखौ लानाय जादों।